खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बिटिसिनि मोनसेल' बियाबाव खुंजानाय उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ मैया फोसावना होबाय। 22 नं खख्लाबारिनि उफ्रा बिसायख'थियाव बिजेपि जिएसपिजों मदद होजानाय UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि मन्टु बर'आ 32,571 भट मोननो हानानै देरहासार जानो हाबाय। बेजों लोगोसे कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि MSC बिसायख'थियाव बिजेपि हान्जानि बिजाथि बिल्ली महन खाख्लारिया मैया 13 नं लांहिन बियाबाव देरहासार जानो हाबाय। नैथियाव दं अरुणाचल प्रदेशनि भारत आरो चीननि सिमनायाव डिउटि होबाय थानाय सासे आर्मि जवाना गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आर्मि जवाना गोमाना थानाया 13 सानसो जाबाय, नाथाय मा जाहोननि थाखाय बहा गोमानानै दं नाथाय दासिम बेनि जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। गोमानाय आर्मि जवाननि मुङानो जाबाय प्रकाश सिंह राणा, उत्तराखन्ड देहरादुननि थागिबि। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आर्मि जवाना थांनाय 29 मेनिफ्रायनो गोमानानै दं। गोमानाय रादाबखौ आर्मि जवाननि न'खरनो मिथिहरहोनाय जाबाय होनना खौराङाव फोरमायदों। भारतारि आर्मिफोरा दा बेनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरगासिनो दं होनना रादाबाव आरोबाव फोरमायदों। थामथियाव दं आसामनि करिमगन्ज जिल्लायाव थांनाय सनिबारखालि मोनाबिलिनि समाव गंसे मुवा बेसाद लाबोग्रा गेदेर ट्राकआव मोन 74 था पेकेटाव सोना दिखांना लाबोनाय गासै 1,500 केजिसो गोबां गान्जाखौ आसाम पुलिसा संदाननानै हमनो हादों होनना खौराङाव फोरमायदों। ब्रैथियाव दं मिरु बिसायख'थि आय'गआ हादरगिरि मासिनि थाखाय बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावना होबाय। फैगौ 8 जुलाइ खालाराव हादरगिरि मासिनि बिसायख'थिखौ खुंगोन। बे बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि बिजेपि आरो कंग्रेस दोलोआ साखाफारा जादोंमोनब्लाबो नाथाय दासिम बिजाथिनि मुंखौ फोसावना होथ'वाखै। बेनि गेजेरावनो आगुनि मिरुनि बारग' रेलवे मन्त्रि लालु प्रसाद यादवआ बे खेबाव भारतनि हादरगिरि जानो हास्थायदों। बिहारनि बारग' गिबि मन्त्रि लालु प्रसाद यादवआ हादरगिरि मासिनि थाखाय गावनि बिजाथि लाइखौ गथायनो फैगौ 15 जुलाइआव दिल्लीयाव फैगोन होनना रादाबाव आरोबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआवबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।